हेल' लोगोफोर, दिनैनो मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बिथांमोना बे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। आं बिथांमोननि बे भिडिअखौ नैबे भिडिअनि जोबनायाव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम स्किप खालामालाखैनो नायलांजोब, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बै नखराव। बियो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै फुलै नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअ स्टार्टिं महरै दङ फैलाजे बरगयारी, रिजिमनि स्वर्गियारी, बिपुल बसुमतारी, जयसिं बसुमतारी, रितिशा उजिर आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लाइथुम नार्जारी आरो सुनिता बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाहैदो। बे भिडिअनि डिरेक्सन करिय'ग्राफिखौ होदों सोमावसार बसुमतारी आरो प्रडिउसखौ होदों दिगन्त बर'। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय एसपे करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोदान भिडिअखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।